खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननो थाखाय दर्पण पर्टेलखौ फिन बेखेवनानै होसिगोन आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय गांसे मिथिसार बिलाइ फोसावनायनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों दिनै 1 जुननिफ्राय 9 जुनसिमनि गेजेराव फरायसाफोरा एडमिशननि थाखाय अनलाइन एप्लिकेशन होनो हासिगोन सोलोंथाइ फसंथानफोराबो मुं थिसननायनि खामानिखौ मावलांफानो हागोन आरो जुन दानि 12 अक्ट'आवनो फरायसाफोरनि मुं थिसननायनि खामानिखौ गासैबो फोजोबनांगौ होननानै बोसोन होदों आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय मुं थिसननायनि थाखाय फरायसाफोरा अफिसियेल वेबसाइट ahsec.assam.gov.in नङाब्ला darpan.ahsec.online.in आव थांनानैबो गासै डिटेल्सफोरखौ नायहैनो हागोन न' खाथिनि फुख्रियाव गबनानै खेबसेयैनो बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा बिफानि मुङा राजाराम नार्जारी बिथाङा 45 बोसोर बैसोनिमोन आरो फिसाज्लानि मुङा खोरोमजित नार्जारी 7 बोसोर बैसोनिमोन क'क्राझार जिल्ला मागुरमारि ओनसोलनि सिङाव थानाय सेसापानि गामिनि थागिबिमोन राजाराम नार्जारीया ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला राजाराम नार्जारी आरो बिथांनि 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाया जयैनो ना सानो थांदोंमोन उनाव फुख्रियाव गबनाय खौरांखौ मोननानै रायजो राजाफ्रा जयैनो फुख्रियाव नागिरदोंमोन जेराव गिबियाव बिफानि गोथै देहाखौ मोननो हादों उनाव 7 बोसोर बैसोनि फिसाज्लानि गोथै देहाखौ मोननो हादों फुख्रियाव गबनानै बिफा आरो फिसाज्लानि थैनाय जाथाया ओनसोल नाङैनो दुखु मोननाय मोनसे थासारि सोमजिहोदों ओजोंहाय नखरनि सोद्रोमाफ्राबो दुखुजों हालाय हाफाय जानो गोनां जादों न' सेराव थानाय फुख्रिया जोबोद गेदेर आरो गोथौमोन बेयो राजाराम नार्जारीनिनो बाय बाहागिफोरनि फुख्रि होननानैबो मिथिहोदों थैनाय राजाराम नार्जारीया गामिनि बारग' गामिगोराबोमोन ओजोंहाय फिसाज्लाया LKGआव फरायनाय फरायसामोन थैनाय समाव राजाराम नार्जारीया बिसिजों लोगोसे सासे फिसाखौ बे बुहुमाव एंगारलांबाय जायनाखि दा दैज्लां बोथोर बेनिखायनो न'नि खाथि खाला बिलो बा फुख्रिफोर दंब्ला न'नि सुबुंफ्रा सांग्रां जानाया गाहाम मानोना फुख्रियाव दुगैनाय समाव बा सोरबाया आथिं सुहैनाय समाव बा सोरबाया फुख्रिनि जिङाव गेलेबाय थानाय समाव फुख्रियाव हरखाबै गोग्लैलांनानै जिउ खोमानो गोनां जायो आरो बेबायदि जाथायफोर जानायखौ जोङो गोबां नुबोबाय बा खोनाबोबाय भारतनि माहाजोनसिन सुबुं मुकेश आम्बानी आरो नीता आम्बानीनि दुइसिन फिसाज्ला आनन्द आम्बानी आरो राधिका मार्चेननि नैथि प्रि वेडिं सेलेब्रेशना जागासिनो दं लैथोनि बिखायाव सेथि प्रि वेडिं सेरेमनिखौ गाजा गोमजायै खुंनायनि उनाव बे खेबाव बेसेन गोसा जाहाजाव नैथि प्रि वेडिं सेरेमनिखौ खुंदों थांनाय 29 मेनिफ्रायनो हाबाफारिया जागायदों आरो दिनै थुंगेगोन बेसेन गोसा जाहाजा इटालिनिफ्राय जागायजेननानै खोला फ्रान्ससिम गासै 4830 किल'मिटार जानथायसिम जावगोन जेराव बलिउडनि मुंदांखा फावगिरिफोर सलमान खान शाहरुख खान बिथांमोननिफ्राय लानानै सारा आली खान अनन्या पान्डे जानवी कापुर बिथांमोनहाबो बाहागो लादों लोगोसे मुंदांखा गेलेगिरि जेरै सचिन तेंदुलकर MS धोनी बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि नखरनि गासैबो सोद्रोमाफोराबो बाहागो लादों बिथांमोननि अनगायैबो मुलुगनां गेदेर फालांगिरिफोराबो बाहागो लादों बे रंजानायनि हाबाफारियाव गासै 800 आलासिफोरखौ हांख्रायहरनायखौ खौरां मोननाय जादों आलासिफोरखौ रंजाहोनो थाखाय आरो हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि शाकिरा पिटबुल गुरु रन्धावा बिथांमोनहाबो बाहागो लादों रिपर्टनि बायदिब्ला बेसेन गोसा जाहाजनि भाराया 7500 कौटि रां जाहाज सिङाव गासैबो रोखोमनि खाबुफोर दंजोबो जेरै जिम बडि मासाज स्पा सुइमिं पुल आरो गोबां मोनफा मोनफा रुमनि भाराया प्राय 60 लाख रां होननानै रिपर्टआव मोननाय जादों सेथि आरो नैथि प्रि वेडिं खुंखांनायनि उनाव 12 जुलाइआव आनन्द आम्बानी आरो राधिका मार्चेनआ जुलि जागोन सासे बिमाया गावनि फिसाखौ गोरबोआव लानायनिफ्राय लानानै फेदेरो फोलावो नाथाय बे फिसायानो देरनानै बिमाखौ बुथारोब्ला बेयो जोबोद सोंखारिथाव बे जाथाया जादों सनितपुर जिल्लानि आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमानि राङापारा ओनसोलाव फिसाज्लानि आखायावनो थैनो गोनां जाबाय जोनोमगिरि बिमाया मंगल सिं नार्जारी मुंनि फिसाज्लाया गावनि बिमा मन्जु नार्जारीखौ बुनानै बुथारदों फोरमायथिनाय बायदिब्ला लावथिजों बुनानैनो गावनि आंगो बिमाखौ बुथारदों मंगल सिं नार्जारीया जाथाय जानायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि आरो बे बुथारनाय जाथाय जाखांनायनि उनावनो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै दायनिगिरि मंगल सिं नार्जारीखौ एरेस्ट खालामदों सनितपुर जिल्लानि आसाम अरुणाचल प्रदेश सिमानि राङापारा ओनसोलाव जादों बे सोंखारि जाथाव जाथाया
बे जाथायनि अनगायैबो रायजोआव आरोबाव गुबुन मोनसे बुथारनाय जाथाय गावनि लोगोफोरनि आखायावनो थैनो गोनां जादों गौतम कलिता मुंनि सुबुङा। फोरमायथिनाय बायदिब्ला गौतम कलिताया गावनि 4 लोगोफोरजों जौ लोंहैदोंमोन, नाथाय जौ लोंफुबाय थानायनि गेजेरावनो गावसोरनि गेजेराव माबा मोनसे खोथाखौ लानानै दावराव दावसि जादों। उनाव लोगोफोरानो गौतम कलिताखौ बेटारि रिक्साजों सौदों, जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादोंमोन गौतम कलिताया। बिथांखौ गावनि लोगोफ्रानो देहा फाहामसालि फारसे लानानैबो थांदोंमोन, नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै। बे जाथाया खोला कामरुपनि चयगावआव जानो मोन्दों। जाथाय जानायनि उनाव गौतम कलितानि नखरनिफोरा पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनावनो गौतम कलितानि 4 लोगोफोरखौ एरेस्ट खालामदों। ओजोंहाय बुथारनाय जाथायखौ लानानै खुद्रिदों नखरनि सोद्रोमाफोरा। फोरमायथिनाय बायदिब्ला गौतम कलिताना 3 बोसोर बैसोनि सासे उन्दै फिसाज्ला दंमोन। बिथां थैनायनि उनाव बिथांनि नखरखौ सोर नायगोन बेफोरखौ लानानै जिंगासिदों आरो दायनिगिरिफोरखौ जाहाथे फासिनि साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों गौतम कलितानि बिमाया। UPPLनि VCDCनि सोद्रोमा बिलिफां बर'आ गारि जाब्रबथायजों रुंसारि जाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निज डेफिलि VCDCनि सोद्रोमामोन बिलिफां बर'आ। खौरांनि बादिब्ला थांनाय 26 मेआव तामुलपुरनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो गंसे मटर साइकेल आरो स्कुटिनि गेजेराव गोख्रोङै जाब्रबथाय जादोंमोन, जायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादोंमोन बिलिफां बर'आ। फाहामथायनि थाखाय बिथांखौ तामुलपुरनि देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन। उनाव गोजौ थाखोनि फाहामथायनि गोनांथि जानायलाय गुवाहाटीनि GNRCआव थिसननाय जादोंमोन, नाथाय बिथाङा जोबथा हां लाबाय। बिथाङा थैनाय समाव गावनि बिसिजों लोगोसे 2 फिसाखौ बे बुहुमाव एंगारलांबाय। रुंसारि जानाय समाव UPPLनि सोद्रोमाफ्रा नुजाथिहैदों आरो UPPLनि फिरफिला होनानै मान बावनायजों लोगोसे बिबारजों मान बावनानै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो हायो बेनि थाखाय आरज गाबदों। ओजोंहाय जाब्रबथायजों रुंसारि जानायखौ लानानै दुखु फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा। बुहुमा सानसे गुदुं दुंखावनायजों जोबस्रांगोन नामा? सोनाब बंगजों लोगोसे सा सानजा भारतआव रिमाल गिदिंनाय बारनि थाखाय गोबां अखा बारहुंखा बारदोंब्लाबो माखासे जिल्लाफोराव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि थाखाय गोबां सिलिंखारबो जालांदों। नाथाय बेराफारसेथिं बेनि उल्था सा भारत जेरै दिल्ली, राजस्थान, उड़िसा, MP, बिहार, पान्जाब बायदि रायजोफ्राव दुंखावनायनि थाखाय थानो हायाखै सुबुंफोरा। मोनफानि उनाव मोनफा रेकर्ड सिफायदों गुदुं दुंखावनाया। बिहाराव थांनाय 48 घन्टायावनो 60 गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। बेनि मादाव औरंगाबादावनो 16 सुबुङा थैनो गोनां जादों। 16नि मादाव 10 थैनायफोरानो बिसायख'थिनि समाव डिउटियाव गोग्लैनाय मावख'गिरिफोरमोन। बिहाराव 48.2 डिग्री सेल्सियाससिमबो सौहैदों दुंखावनाया, जेराव शेखपुरा जिल्लायाव गोबां फरायसाफोराबो दुंखावनायनि थाखाय थद गैयै जानो गोनां जादों। बेनिखायनो 8 जुनसिम फरायसालिखौ बन्द फोसावनो गोनां जादों। ओजोंहाय दिल्लीयावबो बे एखे थासारि 50 डिग्रीनिबो बांसिन सौहैदों दुंखावनाया, जायजों थानो हायाखै सुबुंफोरा। ओजोंहाय उड़िसा, UP, राजस्थान, पान्जाब, मध्य प्रदेश बेफोरावबो गुदुं दुंखावनायनि थाखाय थानो हायाखै। उड़िसायावनो 29 सुबुंनि जिउ खहा जाबाय, उत्तर प्रदेशआव 16, बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय गुदुं दुंखावनायनि जाहोनाव। ओजोंहाय रिमाल गिदिंनाय बारनि जाहोनाव सा सानजा भारतआव गिथावना दैबाना। आसामनि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव दैबाना जानायजों लोगोसे मणिपुर रायजोआवबो दैजों लोमसावदों। मणिपुर रायजोनि राजथावनि इम्फालावनो गिख्रंथाव दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। न'नि उखुम मुदाखौबो दैया लोमसावनायखौ नुनो मोननाय जादों। SDRF आरो NDRFनि हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ सान हर मावनो गोनां जादों। गोदोनाय बिल्डिंनिफ्राय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ रैखा खालामनाय नुनो मोननाय जादों। बाल्थिंफ्राव बा गामलाफोरावबो उन्दै गथ'साफोरखौ सोनानै रैखा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि गंसे पेट्रल पाम्पआव पेट्रलनि सोलायै ओंखारदों दै, नाथाय गारि मटराव सोनायनि उनावनो गारिफ्रा गाज्रि जादों। चिरां जिल्लानि सामथाइबारियाव थानाय इन्डियान अइलनि जन एन्ड अइल सार्भिस स्टेशनाव जादों बे जाथाया। बे पेट्रल पाम्पआव थाव सोनायनि उनावनो गारिफ्रा गाज्रि जानायाव गारि बिगोमाफ्रा पेट्रल पाम्पआव फैफिनदों आरो सेबफैदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बादिब्ला गावसोरनि गारिखौ इन्डियान अइलनि जन एन्ड अइल पेट्रल पाम्पआव थाव सोफैदोंमोन, नाथाय थाव सोखांनायनि उनाव ससे लामा थांनायनि उनावनो गारिया बन्द जाहैदों आरो गारिया गाज्रि जादों, जायनि थाखाय पेट्रल पाम्पआव फैफिननो गोनां जादों आरो सेबफैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय थावनि जायगायाव दै सोनायनिबो अजद होदों आरो पेट्रलजों दै लागायनायनि थाखाय गारिफ्रा गाज्रि जादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि पेट्रल पाम्पनि बेबायदि खामानिनि थाखायनो गारिफ्रा गाज्रि जादों, बेनिखायनो गारिखौ फाहामनो थाखाय गारि फाहामग्रा लेंहरनानै होनो गोनां जादों पेट्रल पाम्पनिफ्राय।
दिनै 1 जुन लकसभा बिसायख'थिनि जोबथा खोलोबनि भट होनाया दिनै जागोन। मोन 8 रायजो आरो इउनियन टेरिटरियाव गासै मोन 57 बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। बेनि मादाव बिहाराव मोन 8 मासिनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। हिमाचल प्रदेशआव मोन 4, झारखन्डआव मोन 3, ओडिशायाव मोन 6, पान्जाबाव मोन 13, उत्तर प्रदेशआव मोन 13, सोनाब बंगआव मोन 9 आरो चंडीगढ़आव मोन 1 गासै मोन 57 बियाबनि थाखाय दिनै जोबथा खोलोबनि बिसायख'थियाव भट होनाय जागोन। बेनि उनाव 4 जुनावनो अदेबानि सानथामनि उनावनो बिसायख'थिनि भट साननाया जागोन। गोजोनथाव रादाब बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, ओसिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोल'जि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।